हेलो लोगोफोर आंनि बे बड स्मार्ट टेक्नोलॉजी चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। लोगोफोर जोबोद गोबावनि उनाव आं दिनैसो फेस केम भिडिअ बानायफिननाय जादों। मानो होनबा आं स्क्रिन रेकर्ड खालामनो बानानै बबेबा बारियावनो बबेबा मोनसे जायगायाव थानानै आं नोंथांमोननो बे फेस केम भिडिअजों लोगोसे मोनसे गोदान टपिकनि सायाव आं भिडिअ लाबोबाय। टपिकआनो जाहैबाय आंनि साबस्क्राइबारा सोंहरदों जे जोङो इउट्युबनिफ्राय रांखौ माबोरै मोनो, बोरैहाय बेंक एकाउन्टआव हाबफैयो ना चेक होयो ना बोरै मोनो, इउट्युबनिफ्राय जों बोरै रांखौ मोननो हागोन, जुदि आं इउट्युबार जायो अब्ला इउट्युबनिफ्राय रांखौ माबोरै मोनगोन। ओके, बे टपिकआ जोबोद इम्पर्टेन्ट आरो गोबाङानो कनफिउज जानानै दङ, गोबाङानो जुदि डाउट थानोबो हागौ। गोदान जिथु इउट्युबारफ्रा आरो जाय इउट्युबार नङा बेबो मिथिनो लुगैयो, नङा होमबा? बे सासेनि थाखायल' नङा बे भिडिअआ। आं सानदों जे बे भिडिअनि गेजेरजों गासैबो मिन्थियैफ्राबो मिन्थिथों, एसे मटिभेट जाथों, जाहाथे आरो मिन्थिनो लुबैनायफ्रा डाउटफ्रा क्लियार जाथों होननानै आं बे भिडिअखौ लाबोनाय जादों। लोगोफोर ओरैनोथ' बे टपिकनि सायाव भिडिअ बानायब्ला एसे गोलाव जायो। बे टपिकनि सायाव आङो नेक्स्ट एक्सट्रा भिडिअ लाबोगोन। इउट्युब चेनेलखौ क्रिएट खालामनायनिफ्राय लानानै बेंक एकाउन्टआव फैसाया, इउट्युबनि जिथु आर्निं, जिथु फैसा, बियो फैसाया बेंक एकाउन्टआव हाबफैजासिम मा मा प्रसेस खालामनांगोन बेखौ आं गासैखौबो आं खिन्थागोन, स्टेप बाय स्टेप आं खिन्थागोन मोनसे भिडिअनि सायाव। दा दिनैनि बे भिडिअआव आं बेखौल' खिन्थागोन, नोंथांनि फार्स्ट पेमेन्ट जिथु नोंथांनि चेनेला मनेटाइज जाबायब्ला नोंथाङा पेमेन्टखौ माब्रै मोनगोन, बोरैहाय मोनगोन, खै थारिखआव मोनगोन, बोरै मोनगोन, बेखौ आङो डिटेलै आं नोंथांनो बे फिसा भिडिअआव आं नोंथांमोननो खिन्थानो नाजागोन, एक्सप्लेन खालामनानै खिन्थागोन आङो। लोगोफोर जों बयबो मिन्थियो चेनेलखौ जोङो इउट्युबनिफ्राय रांखौ मोननो थाखाय जोंनि चेनेला मनेटाइज जानांगोन आरो मनेटाइज जानो थाखाय जोंहा 1000 साबस्क्राइबार कमप्लिट जानांगोन आरो 4000 वाट्स टाइम कमप्लिट जानांगोन। अके, अब्ला बे कमप्लिट जायोब्ला नोंथांनि चेनेला मनेटाइज जागोन। मनेटाइज जानायनि उनाव नोंथांनि चेनेलाव एड्स फैगोन। एड्स फैनायनि उनाव बे एड्सनि थ्रुयै नोंथांनि भिडिअआ डिपेन्ड खालामो जे नोंथांनि भिडिअआ बिसिबां भिउस थांदों। जुदि हाइएस्ट भिडिअआ भिउस थांगासिनो, रेंक जागासिनो, भाइरेल जादों भिडिअआ, बबेबा मोनसे भिडिअआ भाइरेल जाबाय, 1 लाख 2 लाख बिदिनो साडेनलि भिउस मोनबाय, अब्ला बे मोनसे भिडिअनिफ्रायनो नोंथाङा $100 $200बो नोंथाङा खामायनो हायो। सानसेयाव नोंथाङा $10 $2 बे मोनसे भिडिअनिफ्रायनो नोंथाङा मोनगोन आरो अब्ला 30 डेसआव बेसेबां मोनगोन साननानै नाय। आरो जुदि बबेबा भिडिअआ नोंथांना भाइरेल जायाखै, दिनैसिम नोंथांनि भिडिअआ भाइरेल जायाखै, एभारेज भिउ फैगासिनो होमबाबो 20 30 200 300 बेफोरबायदि भिउस फैगासिनो, अब्ला नोंथांनि जिथु फैसा, जिथु एड्सनि फैसा, बियो एसेल' बारायबाय थागोन। जेनेबा हमनानै ला साननै सानथामजों $1 बा सप्तासेयाव $1 बा मास मोनसेयावसो $1बो जानो हागौ एभारेज जुदि भिउ फैयोब्ला। आरो जुदि भिडिअआ भाइरेल जायो, साडेनलि गोबां भिउस फैगासिनो दङ, अब्ला नोंथांनि मान्थलि नोंथांनाव $200 $300बो जानो हागौ आरोखि बे मोनसे भिडिअनिफ्रायनो। अब्ला जोङो मा खालामनांगोन, भिउसखौ जोंनो बांसिन नांगौ, भिउसनि दारैसो। ओमफ्राय बिदिनो गासैबो भिडिअनि बिनि $0.3, बिनि $10, बिनि $2, बिनि $0.50 बेफोरबायदि गासैखौबो मिलायजोबनानै, मोनफ्रोमबो भिडिअनिफ्राय मिलायजोबनानै बेसेबां जायो, $100 जायो ना $100नि खम जायो। अके, $100 जायोबाथ' जोबोद मोजां। मान्थलियावनो जुदि नोंथांना $100 जायोबा $100नि रांखौ नोंथाङा मोनबाय थागोन। जेनेबा 7500 8000 सामथिं बेफोरबायदि नोंथाङा मोनबाय थागोन आरोखि मान्थलि। आरो जुदि $100नि अभार जायो, जेनेबा $160 $150 जायो, अब्ला 15000 बेफोरबायदि मोनगोन आरोखि। बोरै मोनगोन आं खिन्थागासिनो लोगोफोर। अब्ला जोङो गासैबो भिडिअनि आर्निंखौ प्लास खालामजोबनानैसो इउट्युबा प्लास खालामजोबनानै नोंथांनो पेमेन्टखौ रिलिज खालामो। नाथाय $100 जानांगोन। जेरै हमनानै ला थांनाय मासनि आर्निंआ जेनेबा $40 जाबाय, $40 जायोबा अब्ला थांनाय मासनि आर्निंआ नैबे मासनि 12 थारिखआव नोंथांनि गुगोल एडसेन्सआव जमा जाहैगोन, आपडेट जाहैगोन, बे जमा जाहैगोन। खिन्थु बेंक एकाउन्टआव हाबथ'वा बियो नोंथांनि गुगोल एडसेन्सआव आपडेट जाहैगोन। थांनाय मासनि $40 बे मासनि 12 थारिखआव। अके, ओमफ्राय आपडेट जाहैबाय नालाय, ओमफ्राय बे मासनि आर्निंआ जेनेबा थांनाय मासनिया 40 जाबाय, ओमफ्राय बे मासना जेनेबा $60 जाबाय। बे मासनिया, थांनाय मासआथ' 40ल'सोमोन, ओमफ्राय बे मासाव $60 जाबाय। ओमफ्राय बे मासनिया फैगौ मासनि 12 थारिखआव बैयाव आपडेट जाहैसिगोन गुगोल एडसेन्सआव। अब्ला थांनाय मासनि $40जों बे मासनि $60जों फैगौ मासनि 12 थारिखआव आपडेट जाहैगोन, होमबा $100 जाबायना। होमबा फैगौ मासनि 21 थारिखआव नोंथांनि बेंक एकाउन्टआव बे फैसाया रिलिज जासिगोन, रिलिज फाथायहरसिगोन नोंथांनि बेंक एकाउन्टआव नङा, नोंथांनि बेंकआव, नोंथांनि बेंकआव बेखौ फाथायहरसिगोन। ओमफ्राय बेखौ फाथायहरखांनायनि उनाव
बेसेबाङाव 21आव फाथायहरगोन ओमफ्राय 25 तारिखनि गेजेराव 24 25 सरि 21 22 23 24 25 बे सानबानि गेजेराव नोंथांनि बेंक एकाउन्टआव हाबफैगोन आरो बे फैसाया कनभार्ट जानानै नोंथांनि बेंक एकाउन्टआव हाबफैगोन अके प्रत्येक मासनि 12 तारिखआव गुगल एडसेन्सआव फैसाया नोंथांनि आर्निंआ रिलिज जायो बिनिफ्राय गुगल एडसेन्सनिफ्राय 21 तारिखनि गेजेराव 21 तारिखआव नोंथांनि बेंकआव थाङो ओमफ्राय 25 तारिखनि गेजेराव नोंथांनि एकाउन्टआव फैसाया हाबफैयो बुजिबाय लोगोफोर थिग बेबायदिनो नाथाय $100 जायागौमानि बे फैसाया $40 जादोंबा बे $40 नोंथांनि बेंक एकाउन्टआव हाबफैग्रोआ $100 जाग्रोनांगोन मास मोननैनि गेजेराव खालामो ना मास मोनथामनि गेजेराव जायो ना मास मोनब्रै मोनबानि गेजेराव जायो जिखुनु $100 जायागौमानि नोंथांनि बे गुगल एडसेन्सआवनो बे फैसाया थाबाय थागोन ओमफ्राय जेब्ला $100 जागोन अब्ला प्रत्येक मासनि 12निफ्राय लानानै 21 ओमफ्राय 25नि गेजेराव नोंथाङा पेमेन्टखौ मोनगोन आरो जेनेबा 12 तारिखआव गुगल एडसेन्सआव रिलिज आपडेट जाबाय ओमफ्राय 21 तारिखआव बेंकआव रिलिज जाबाय ओमफ्राय नोंथांनि बेंक एकाउन्टआव 25 तारिखनि गेजेराव बेंक एकाउन्टआव फैसाया हाबफैगोन आरोखि बेंक एकाउन्टआव हाबफैगोन पुरा इमानदारि जेबो बेयाव नोंथांनो होआलासिनो थाया जेबो गड़बड़ जानो गोनां खोथायानो गैया माने नोंथाङा इउटिउबनि फैसाखौ मोनखाथारगोन आरो इउटिउबनि फैसाखौ लं भिडिअ जुदि नोंथाङा बानायो लं भिडिअनिफ्राय 45% इउटिउबा लागोन ओमफ्राय 55%खौ नोंथांनो होगोन आरो शेयारिं खालामो इउटिउबजों नोंजों अके स' बिदिनो दा एड्सनि थ्रुयै जों फैसाखौ मोनो अब्ला नोंथांमोना सानदोंमोन जे इउटिउबनिफ्राय जों फैसाखौ बोरै मोनो एसेबाबो मिथिबाय जानांगौ जोङो इउटिउबारफ्रा इउटिउबाव ओरैनो भिडिअखौ आपल'ड खालामा जास्ट बेफोरबायदि मोनसे बेनिफिट मोननो थाखायसो भिडिअ आपल'ड खालामो जेरै नोंथांमोना नायनानै एड्स नुदों बे एड्सनि थ्रुयैनो जोङो क्रिएटरफ्रा फैसाखौ मोनो अके लोगोफोर आरो माबाफोर डाउट दं नामा माबाफोर डाउट दंबा कमेन्ट खालामनाय खिन्थाहर लोगोफोर आं हानायमानिखौ आङो सर्टलि आङो नोंथांमोननि मिथिनो लुगैनायखौ आङो एक्सप्लेन खालामनानै खिन्थाबाय बेयाव चेक फैया जेबो फैया नोंथाङा मबाइलावनो खामानि माव मबाइलनिफ्रायनो फैसाखौ मोनगोन नोंथांनि बेंक एकाउन्टआव इजिलि माने बोरै मोनगोन नोंथांनि बेंक एकाउन्टआव हाबफैगोन आरोखि जास्ट नोंथाङा कन्टेन्टखौल' मोजाङै बाहाय आरो भिडिअखौ मोजां क्रिएट खालाम हानायमानि भिडिअखौ भाइरेल खालामनो नाजा भिउस इनक्रिज खालाम जेसेनो भिउस मोनगोन एसेनो नोंथांनि डलारा हाई जागोन आरो नोंथाङा मान्थलि एभारेज नोंथाङा जुदि भिउस मोनबाय थादोंब्ला नोंथाङा मान्थलि नोंथाङा पेमेन्टखौ मोनबाय थानो हागोन आरोखि आरो जुदि बारा भिउस फैयाखै बिदिनो एसे एनै एभारेज भिउ फैबाय थादों अब्ला नोंथाङा मास मोननै मोनथाम मोनब्रै बिदिजोंसो $100 खालामनो हागोन थिग बिदिनो अब्लाबो नोंथाङा फैसाखौ मोनगोन आरोखि मोनथारगोन अके अब्ला आरो माबाफोर मिथिनो लुगैदोंबा कमेन्ट खालामना खिन्थाहर लोगोफोर आं हानायमानिखौ एक्सप्लेन खालामनानै खिन्थाबाय अब्ला आङो बेखिनियावनो भिडिअखौ फोजोबनाय जासिगोन भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेलनि अल नटिफिकेसन अन खालामनानै हो आरो जाहाथे बेफोरबायदि इनफरमेटिभ भिडिअ नोंथांमोना नुबाय थानो मोनगोन अब्ला लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ टाटा बाय बाय एन्ड टेक